जाफुंसार फालांगिरि प्रदिप बसुमतारीनि बाख्नायजाथाव हाबाफारि। दिनै चिरां जिल्ला काजलगावनि फुंबिलिनि सुइट स्टला देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायनानै बान्था गथायदों। चिरां जिल्ला काजलगावनि फुंबिलिनि सुइट स्टल नखरनिफ्राय देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय काजलगाव गोजौ फरायसालि, सुबाइजार गोजौ फरायसालि, काजलगाव बिबेकानन्द केन्द्र बिद्यालयनि बांसिन जौखोन्दो आरो साब्रै गोजौसिन फरायसाफोरनो सासेयाव 10,000 रां अनसुंथाइ होनानै गासै सा 18 फरायसाफोरखौ बरायो। बे बाख्नायजाथाव हाबाफारिखौ खुंनानै बिथाङा बुंदों, 22 बोसोरनि सिगां आंबो गुबुननि न' न' माइरं फानोमोन, नाथाय दिनैनि समाव गावखौ सासे जाफुंसार फालांगिरि होननानै फोरमायदों। फरायसाफोरखौ थुलुंगा होनो आरो इयुनाव सासे राफोद फरायसा जानो हानायनि बे नोजोरजों फुंबिलिनि सुइट स्टला बे हाबाफारिखौ खुंनाय जादों होननानै बिगोमा प्रदिप बसुमतारिया फोरमायथियो। दिनै नैबे आंनि फुंबिलि सुइट स्टलनि जे लांगोनायाव नोंथांमोन जे मिडियानि मानसिफोर फैनायखौ आङो गासैबो मिडियानि मानसिखौ आंनि फुंबिलि फेमिलिनिफ्राय बा आंनिफ्राय गासिबनोबो गोजोननाय आरो हामलायनाय जासिग्रोबाय। बेखौ आङो सिगांनिफ्रायनो गोसो सिंजों मोनसे साननाय थादोंमोन जे फरायनायखौ मारै, गथ'फोरनि फरायनायखौ मारै इनकारेज होनानै मारै गथ'फोरखौ एसे साबसिननिफ्राय साबसिन लांनो हायो। आरो जों आवगुनिफ्रायनो नुबोदों जे चिरां डिस्ट्रिक्टआव जेब्लायबो गाहायाव थायो, बिनि बिथोराव जोंनि काजलगाव हाइ स्कुला जेब्लायबो माने गाहायाव थायो। आङो बेनिखायनो नैबे जे फरायसा फरायसुलिनि जे एग्जाम बा आनजादनि सिगां दान मोननै सिगां आङो काजलगाव हाइ स्कुलनि फरायसा फरायसुलिजों जिरायनानै मोनसे बिसोरजों टेबोल टक बायदिबा मोनसे रायलायनायनि गेजेरजों आं बिसोरखौ इनकारेज होदोंमोन जे नोंसोरो मोजां फरायनानै जाय जाय गथ'आ सेथि थाखोआव उथ्रिसारनो हागोन, गासैनोबो आङो आंनिफ्राय आङो मोनसे माने फर्म फिलापनि बा माबा मोनसेयाव एसे अनसुंथाइनि थाखाय आङो 10,000 रोजा माने बिसोरनो दा दाननै सिगांनो आङो बिसोरनो माने एसे बिसोरनो अफार होनानै दोननाय जादों। आरो दिनै बे जिनिसखौनो फैयै फैयै आङो दिनैनि दिनाव आं बेखौ राननो बा रानखांबाय आरो दा जागासिनो दङ। बेनि गेजेराव आङो काजलगावआव गोजौ फरायसालिया सरकारिजों लोगोसे काजलगावआवनो थानाय जे प्राइभेट स्कुल गंनै दङ, मोनसेया जाबाय बिबेकानन्द केन्द्रिय बिद्यालय इंलिस मिडियाम आरो मोनसेया जाबाय उपेन्द्र एकाडेमि काजलगाव नेसनेल एकाडेमि। बेखौ आङो बिसोरनो ओरैबायदि खोथा होदोंमोन जे नोंथांमोननि स्कुलनिफ्राय टप थ्रि होन्दोंमोन आरोखि, टप थ्रि आङो 10,000 10,000 होनाय जागोन। नाथाय आङो मैयानि उनाव माने बेखौ मासि मोनसे बारायनानै टप फरसिम होनांदों। मानो होनबा बिबेकानन्दआव सेम मार्कआ सानै जादों। टप थ्रियाव होयोबा सासेया मोना, सासेया मोनो, बेनि थाखाय आङो मोनब्रै होनाय जादों। ओमफ्राय आङो मैयासो उपस्थित बुद्धि आरो जोंहा सबायजार हाइ स्कुल गोजौ फरायसालि आरो बिलासपुर मनसुरियानिफ्राय सासे सासे माने जाय बांसिन हाइस्ट टपार बेनो बेखौ लानानै आङो जिदाइनसानो दिनै आङो माने 10,000 खरि होनाय जाबाय आरो। दिनैनि नैबे हाबाफारिजों मा बोसोन होनो गोसो जादों फरायसा फरायसुलि, बिमा बिफा? आं गासैबो फरायसा फरायसुलि दिनैबाव मोनबा स्कुलजों लोगोसे गासै आसाम बा गासै जोंनि बिटिआर बड'लेण्डनि हालामनि गासैबो फरायसा फरायसुलिनो आङो जाय जाय उथ्रिसारदों बिसोरनो गोजोननाय जासिनायजों लोगोसे गासैबो फरायसा फरायसुलिखौ, जिहेथु जोङो गोदोनि दिनाव फरायनायनि परिबेस मोनबोआखै, बेखौ जों दिनै अनुभब खालामदों जे लेखा फरायाबा सासे फालांगि जानायावबो नानान गोब्राब माने हेंथा सौफैयो। बिनि थाखायनो आं साफ्रोमबो फरायसा फरायसुलिफोरखौ बेखौनो हास्थायदों आरो खावलायदों जे नोंसोरो जेरावखि जिखि फराया मानो, सोरबा आर्ट्स, कमार्स होन बा साइन्स होन, बेखौ गोसो मोदोम होनानै थार लामाजों आवगायनो थाखाय जाहाथे बयबो फरायसा फरायसुलिया आवगायलाङो, आं बेखौनो खावलायो। मानो होनबा आङो दिनै आंनो सासे फालांगि, दिनै आङो बुंनो थाङोबा नैबे आङो साहा दखान फालांगि आङो 12 बोसोर, 22 बोसोर जाबाय। बिनि सिगां आङो 8 बोसोर आं मालायनि न' न' माइरं दैबायनानै फालांगि खालामबोदों। ओंखायनो आङो दिनै गोबां आङो आंनि फिसाखौबो आङो नायबाय जे आं रोङाबाबो फोरोंनांगौ। आं सानसे समाव बिशाखापाटनामाव आं स्कुल नायदोंमोन, बै स्कुलाव आङो मिनिजादों इंलिस रोङैनि थाखाय। दा ओंखायनो आं खावलायदों जे गासैबो फरायसा फरायसुलिया जाहाथे मोजाङै फरायो आरो गाज्रि लोगो, गाज्रि जिराद बेफोरखौ जों जानगारनाय। थायो। आरो आं बेजों लोगोसे साफ्रोमबो गारजेनखौ खावलायनो लुगैदों, जाहाथे गोदोनि बायदिथ' दानि दिनाव अभाब गैला, जाहाथे फरायनायाव जाहाथे साफ्रोम गारजेना गावनि फिसाखौ जोथोन लायो, मोजाङै फोरोङो, फिसाया मा खालामदों मा खालामा जाहाथे बेखौ नोजोर होयो आरो गावनिजों लोगोसे जेरै मालायनि फिसाखौबो जाहाथे बोसोन होफानो हायो। आं बेखिनिखौ खावलायदों। आरो लोगोसे साफ्रोमबो फोरोंगिरि सारमोननिसिम आं खावलायदों, जाहाथे फरायसा फरायसुलिखौ मोजाङै फोरोंनायजों लोगोसे बिसोरजों लेखानि गियानजों लोगोसे जाहाथे बाहेरानि गियान होयो। आं बेखिनिखौनो खावलायो। दिनैनि दिनाव मबाइल सेरनाय, उन्दै बैसोआव हाबा लानाय, जौ लोंनाय, बेनि सायाव माबाफोर बुंहरनो गोसो जादों नामा नोंथाङा? बेथ' जोबोद गाज्रि, दुखु मोनो। जेनेबा दिनैनि दिनाव जोंनि बुंनो थाङोबा जोंनि बर' माहारियाव रासिन जादों जे उन्दै बैसोआव हाबा लानाया 9, 10निफ्राय जों नुनो मोन्दोंमोन। नाथाय जोबोद मोजां, थांनाय कয়েकदिन सिगां हिमन्त बिश्व शर्मानि जि एक्सनाव, बे एक्सननि गेजेरजों आं भट खालामदों जाहाथे बे खमायलांगोन, निस्सय खमायगोन। आरो बे उन्दै बैसोनि हाबा जानायखौ गथ'फोरजों लोगोसे गारजेनजों लोगोसे आं गामि सालायगिरि बिथांमोनखौ खावलायदों लुगैदों, जाहाथे जोंनि बर' हारियाव आं नुबोदों, सोरबा हिनजाव खारसनलायोबा बा खारसनफैयोबा लाबोयोबा जोंनि रायजो राजाया मा होनो, "फैखानायखौ मानो हरनो हो, हाबा होनांगौलै होनांगौ।" जाहाथे बे जिनिसा थाया। मानो होनबा 18 बैसोनि उनाव बे उन्दैया जेबो साननो रोङा। जाहाथे जोंनि गेदेर सुबुंफ्रा, गेदेमाफ्रा जाहाथे बेफोरखौ सानलायनानै जेखियानो जाया मानो बेखौ बोखालायनानै, जाहाथे बोखाफिननानैबाबो लांफिननानैबाबो बिसोरखौ फरायनाय गियान होनाय बा बैसो जाजासिम दोननाय बे माबाखौ लायो। आं बेखिनिखौनो साफ्रोमखौबो खावलायो आरोखि। माखासे फरायसाफोरनो बेसेबां खयजनसिमनो होनाय जाखो बेवहाय? आं दिनै 18 सानो 10,000 खरि माने मोनसे अनसुंथाइ होनाय जादों। सिगां बेबायदि होदों नामा? सिगां आं बिदि होआखै, नाथाय सोरनिबा एडमिसन, सोरबा खावलायफैयोबा, सोरनिबा लेखा बायनाय, सोरबा एडमिसन, बेक्तिगत सोरबा बिफैनायाव आङो बेखौ आगुनिफ्रायनो बानायबोदों बा होबोगासिनो दङ। मानो होनबा एसे माने बिदिनो कृत्रिम जाबोनाय नालाय जे एडमिसननि थाखाय मालायनाव फैसा बिनांनाय, दा बिनिखायनो आङो जाहाथे बे जिनिसा माने जाया, आं बेखिनिखौ खावलायदों आरोखि। पायनिर एकाडेमि बरमायाव ओइस एस फार्स्ट इयारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। पायनिर एकाडेमि बरमायाव ओइस एस फार्स्ट इयारनि साइन्स आरो आर्ट्स मोननैबो आयदानि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गुनगोनां सोलोंथाइखौ लानो थाखाय पायनिर एकाडेमि बरमायाव ओइस एस फार्स्ट इयाराव मुं थिसननो गोसो गुदुं जानाय फरायसाफोरा साइन्स आरो आर्ट्स मोननै आयदानि गेजेराव सायख'नानै मुं थिसनफैनो हासिगोन। पायनिर एकाडेमि बरमायाव आलादायै निट आरो जेइइनि कचिंबो होफानाय जायो। पायनिर एकाडेमि बरमायाव थानानै फरायनो हानाय राहानि थाखाय हौवासा आरो हिन्जावसानि हस्टेलनि खाबुबो दं। बेनिखायनो गोसो गुदुं फरायसा आरो बिगोमा नोंथांमोनहा 9707537065, 8638054125, 6000410073, 7576020620 नङाब्ला ww.pioneeracademyburma.organization आरो pioneeracademyburma@gmail.comनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।